Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। हेलौ रायजो नोंथांमोन नोंथांमोनखौ जोंनि बर'टन चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना बे गरमाव माबोरै दङ? आंहाथ' गैला दा बावैनो आवलिजोबसिगोनसो गरमानो। अयथासार गरमखालै सयथिबो। जेराव थायो बेयावनो गरमलै सयथिबो। न'आव थाबा न'आवनो गरम, बाहेरायाव थाबा बाहेरायावबो गरम, आरो बिफां सायाव थाबा बिफां सायावबो गरम। अबाव थाबावनांगौ जाखोलै? गैलालै गरमा। आरो बिनि सायाव आंना फांखायाबो जाबावासो। गैलालै सेसखासै सयथिबो गरमा। दे जेखियानो जाया मानो नोंथांमोननो आं दा मोनसे बाथ्रा खोन्थानोसै एबा नोंसिनिफ्राय साजेसन लानोसै। गोबां माखासे सुबुंफ्रानो एबा आंहाबोखा आरो माने नै आंना गन्थङा बिराद गोलाव माने लावद्राय होनदों आरो नंनाया नंखागौबो। नै नायलाय बै गस्ला लामग्रा हेंगारा बेखौ आलाय जालाय लायखायो सयथिबो। बेखायनो आं आंनि गन्थंखौ सोलायनो सानबाय। आरो मोखां सुनायावबो आंहा खस्थ' जायो बिरादनो। थुथावा माथावानो मोखांखौ। नै बिदि लाबा माबायदि जागोनथाय? समायगोन दा? आरो नै बिदिबालाय नै आंना साइजसिनोथ'। समफा गैजासे नोंसोर मानसिफ्रा आंना साबसिन जाम्बाफोर नाय आंनिखौ जाम्बालाय। र' बेखौ जों डिसाइड खालामला, रायजोफोर खालामथोंसै। नोंथांमोना नायलायदो सोरना साबसिन जाखो। 1 2 3 4 नोंथांमोना नायलायदो 1 2 3 4 अबे मोनसेया साबसिन जाखो बेखौ जोंनो कमेन्टआव फोरमायहरदो। ओमफ्राय जों बेखौनो लाबाय थानाय जासिगोन नेक्स्ट भिडिअनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव। खुलुमबाय।